नै बाब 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 जि मावो बियो थ' नों जि मावो हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर नोंथांमोननिसिम आंनि बे गोदान बोसोराव गोजोन हामलायनायखौ आं जासिहरग्रोनाय थाबाय आरोना उइसिं इउ ए भेरि भेरि हेपि निउ इयार टु अल माय फ्रेन्ड्स ओमफ्रायहाय आं आसा खालामो माने आं आर'ज गाबो नोंथांमोननिसिम कि बे गोदान बोसोराव नोंथांमोननि साननाय लुगैनाय हास्थायनाया जाफुंजोबथों होननानै ओमफ्रायहाय नै आं दा एसे रेडि जानानै न'निफ्राय ओंखारदों आरोना नै ब्लु कालारनि दख'ना गानदों आं ओमफ्राय ब्लु कालारनि आर'नाइ लादों आरोना माने जोंना गामिनि जा सिख्लाफोर ग्रुप दं बेयो माने पिकनिक जाहैनो नागिरदों आरोना धिरबिलावहाय ओमफ्रायहाय आं दा न'निफ्राय ओंखारखाबाय माखासेयाबो फैगासिनो माने जोंथिंजायनि ओरैजाय बारस'लांग्रा लामा दं नालाय बिथिंनो थांगोन आरोना आं ससे लामा थाबायगासिनो आरो ओमफ्रायहाय दा नै बिराद खुवा खुदोंना नै दिनैहाय आयौ सिनफ्लासो गलायलायबाय आंना ओमफ्रायहाय बे हाजो दंमोन ना नै हाजोखौनो नुवासै सेस खोबजोब्बाय खुवायानो सोरगिदिं खुवायानो खुवा आरो नै ओमफ्रायहाय दा आङो आंनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय फैबाय नै जोंना मेजिकजों थांगोन नै बनबो थिखोखानोसै ओमफ्राय नै साराय सुराय लाखाबाय आरोना नै जों ड्राइभारखौ गोजौआव गाखोबाय आरोना बे बन ओमफ्राय साराय सुराय माबा माबि माथा दंना बेखौ गोजौआव थिखोनो आरोना जायगाया फिसाद्रायबायना जायगाया फिसाद्रायबाय जोंना माने गारि लानाया जायासै आरोना माने थोआसै विंगार लानाया मोजां जागौमोन हो अट' गंनै लाबा जागौमोन आरोना नै जायगायानो थोलायलायला बाम जानानैसो थांनांसिगोन ओमफ्राय नै जोंबो सिगाङाव साथाम जिरायदों आरोना बाम जालायनानै बिसोरबो खिथुनाबो उनाव जिरायग्राफ्राबो बाम जालायनानैसो थांनांसिगोन आरोना उपाय गैया माथो खालामबावनो एसे खस्थ' मस्थ'यैबाबो थांनांसिगोन ओमफ्रायहाय आङो गान दामदोंमोन ना ओंखायनो आङो भइस रेकर्डसो होनांबाय आरोना ओमफ्राय दा नै जि मोजां गान दामदोंमोन एसे मोसालायबाय नै आङो नै जोङो दा नायगावआव सफैबाय आरोना बेयो जाबाय नायगाव बाजार जोङो अमा बेदर लानो थाखाय ओंखारदों आरोना जों मैयानो मा बुस्थु नांगौ लाखाजोबदोंमोन आरो खालि अमा बेदरखौल' लायाखै ओमफ्राय नायगाव बाजारनि अमा फानग्राया नैबे आब'जों सिनायलायखानाय नालाय मैयानो कन्टेक्ट खालामनानै दोनखादों बेनो नै रेडिखा जों सोनानै दोननो थिनहरखादोंमोन नालाय ओमफ्राय नै सोनानै दोनखानाय आरोना बेसेबां जाखो 1200 टटेल जोंना 1200 जाबाय आरोना बिबु बिखा बिथै बेयो 3 केजि ओमफ्राय आरो बेदर मोजाङा 1 केजि आरोना एबार जाखावहैनोसै सफैबाय नै बेसेबांलायथाय जानो औ ini नागाथला दं किमान बेसे 300 आयौ 300 नो ओइ 300 खाला सिजोनाव बिदि खमाया आयौ खमायदो दा 200 लादो जों सिख्लाफोर गोजाना खोनाबाय हा आयौ जाथारानो 300 थाखा नांथारगौनो नै सफैबाय जोङो नै बुस्थुफोरखौ हानजोबबाय आरोना खावसे दंबावो नै नै बिलुन फानफैलायबाय बाबुआ किमान बिलुन tuh ha 10 taka video foto mari nih bab सिख्लाफोरा रायखस गोजा एकदम नुस्लाबनो हाखाया आरोना नायदो आयौ बैग्रियाबो नै गोमोन दङ केमेरायाव बारा सिनायासै आरोना ओमफ्राय खिन्थु दङ नै मेरला नै बिनानावफ्रा इथा रोगादों माने अरदाब बानायनो नागिरदों आरोना इथाखौ थिखोनो हाया थिखोथारबाय जि मावो बियो थ' नों जि मावो थिखांनो हायो इथाखौबो थाइसे फाग्लिया नोंसोर बोलो दङ नै दानिया अरदाब बानायखांबाय
अर जरायनोसै नै ओमफ्रायहाय अर जरायनायनि सिगां गय फाथै बावहरबाय आरोना नै नै एबार स्क्रिन होथेनोसै मानि ओरै बैयाव अरदाब दोनबाय नालाय ओंखायनो बार फैबाथ' जोंनाय नङाना अरा ओंखायनो ओरैजाय स्क्रिनखौ होथेनानै लानोसै आरोना मा बेदर बियो दाउ मालाबान संबाय मालाबान माबाय आरो थावखौ संबाय आं मानि दै लायोमोन ना ओरैजाय नै आलु पियाज हागासिनो आरोना बेदरा मोनबायानो नै दुन्दिया होबाय सामब्राम बिलाइ होबाय गारमायाव थाबथालायनाय नै संग्राया गोथाव जाखाबाय दे गोथाव मोदोमबाय नै दाउ बेदरा मोनबाय नालाय ओमफ्राय साखिनो जमदों आङो बिनानावा नै साखिग्रोबाय ओमफ्राय बिनि उनाव साखिगासिनो आङो र' ओमफ्रायहाय भइस रेकर्ड खालामना होफिननांबाय आरोना आङो माने साइडआव गान दामदोंमोन नालाय कपिराइट फैयोना ओंखायनो दा दाउ बेदरा ओरैबायदि गोथाव जादों ओमफ्राय ओरैबायदि गोसाबो नायै ओरैबायदि गोसाबो ओरैबायदि टेस्टिबो जाखादों ओमफ्राय एसे संख्रि नांबावगौमोन आरो ओमफ्राय संख्रि होफिननो नागिरबाय आरो एसेनो दानिया अमा एबार नै अमा संनो थाखाय सामब्राम होनसै आरोना थावआव ओमफ्राय संग्राखौबो एसे नायनानै लादो नै जिबिका ने ससमा हमलायलाय खम गोथाव संसिगोन बियो बाय दे सामब्रामजों लोगोसे बानलुबो हरफाखाबाय ओमफ्राय नै दा बेदरा बेदि जाबाय टेस्टि नुखाबायना लोगोफोर ओमफ्राय दानिया नै बिथै हरनो नागिरबाय आरोना माने बे बिबु बिखा बेदर मोजां गासिबो लागायजोबनानै संदों आरोना जोङो ओमफ्राय नै दा बिथै हरबाय ओमफ्राय दानिया नै आं एसे एरनाय नायबाय आरोना माने जों गासिबो संजोबदोंआनो होनजायो गासिबो एरजोबदोंआनो एफा एफा आरोना माने बिदि संबा गोथावसिन जायोना ओंखायनो जोङो बेबायदि गासिबो एरजोबदों आरोना ओमफ्राय दा आङो जिरा गुन्दै हरदों आरो ओमफ्रायहाय मोनबायानो नालाय ओमफ्राय नै दै मोना दुन्दिया हरबाय ओमफ्राय दा साखिनायनि फाला सफैबाय आं माने साखिनो बिराद मोजां मोनो नालाय दहायबो दाउ बेदरखौ साखिदों आङो ओमफ्रायहाय दा नै अमा बेदरखौ साखिनोसैलाय आरोना गोथावनो जि गुदुंमोन आरोना ओमफ्रायहाय खांगोदानावथ' गुदुं जाखायो लासै लासै जाबाय आं ओमफ्राय बेयावबो संख्रि नाङाखैमोन संख्रि एसे नांबावगौमोन आरोना ओमफ्रायहाय आब'खौ आं संख्रि हरनो थिनबाय बेदराना ओरैबायदि गोथाव जाखादोंमोन ना ओमफ्रायहाय नै आं जि सोलाबाय थाबाय आखाइखौनो सोलाबाय थाबाय आरोना आङो दानिया नै बाव लाब्रा संसिगोन फानलु आरो सामब्राम गोजा हरबाय आरोना ओमफ्राय नै आलुखौ एवहरग्रोबाय ओमफ्राय लाब्राया जाबाय फुलकबि बान्दा कबि ज' लगायनाय आरोना मोनबाय गासिबो ओमफ्राय दा जानायनि रेडि ओमफ्राय नै बानलुजों दुन्दियाजों लगायदों आरोना आङो ओमफ्राय नै गासिबो ज' जाबाय जोङो जाखांनायनि उनाव दाहाय मोसागोन नायबाय था लोगोफोर दा नै जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दा एबार मोसानायनि फाला नै मोसाहांबायानो आरोना ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा कि आङो जा गानखौ जों मोसादोंमोन ना बे गानखौ आङो होफानो हायासै आरोना खिन्थु जों ओरैबायदि मोजां हिट गानखौ मोसाखादोंमोन ना साइडनि जा पिकनिक जाग्राफोर बिसोर माने नायफैलायदों आरोना जोंखौ ओमफ्रायहाय कपिराइट फैनायनि थाखायनो आङो गानखौ होफानो हायासै आङो माने साइडआव मिउजिकल' होफानो हाबाय आरोना एडिट खालामनानै मिउजिकल' होफानो हाबाय गाज्रि दामोनसै लोगोफोर बेखौनो नायनानै एसे इन्जय खालामदो आरोना दानिया जाखांबाय रंजाखांबाय आरोना ओमफ्राय दा थांनायनि लाहार फाहार जाबाय आरो नै
आग्लायदोंमोन नालाय बनखौबो लाफिनबाय आरोना जोङो ओमफ्रायहाय बिदिनो ओंखाम ओंख्रि बिदिनो बेदरफ्राबो मादों आरोना मा होनो आग्लायदों बिसोरखौबो लाफिनजोब्बाय आरोना जोङो दा न'आव सहैबा जानो ओमफ्रायहाय माने बाव बारा जानो हायासै नालाय मानसिफ्रा आंथ' जानो हादों ओमफ्राय आंना गारमाया मारैबा जालायबाय दहाय होख्रावदोंमोन ना मोसानायाव ओमफ्रायहाय दा आं दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय हेपि निउ इयार टु अल माय फ्रेन्ड्स